हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिबो बरायबावनाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। मोनजाखांबाय आयो हौवानि गेलेमलांबाय मोनसे। मारै गेलेमलांखो बेलाय? ओइ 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 मार जाखो? आं दायो आलु लांफैदों आरोना लोगोफोर। नै आलु मोनसे आलु लांफैदों लोगोफोर। आङो आलु गायनायखौ जोंना न'नि आलुआ मोनजाबायबो। नै बिलाइ हिरिया रानजोब्बाय गासिबो। एसे दंबावो। एसे दंबावो नै। आं दायो न'नि आलुखौनो लांफैदों। मार जाजोबखो बिलाइ? नै लोगोफोर बांद्राय गिदिर गिदिर जायाखै। मासिगोरा आलुआनो बिलाइफोरा रानलांजोबनाय, बिफांफ्रा थैजोबलांसैबाबो आलुआनो गोरलै गोरलै। नै लोगोफोर जोंना न'नि आलुआ दायो आङो आलुखौ लानानै फैबाय लोगोफोर। नै आङो दहायो न'नि आलु बुरनाया लोगोफोर बेनो। दायो आं बेखौहायो अमा बेदरजों संगोन। आङो बेदरखौबो आलुखौबो मोजाङै सुनानै लाखाबाय। दायो आं संसै। आं दायो ओंख्रि संनो थाखाय सारायखौहाय जाननानै लाबाय। सारायाबो दुंबाय, आङो थाव हरनानै लानोसै। लानोसै आं दायो आलुखौ हरनानै लानोसै लोगोफोर। आलुजोंहाय मोजाङै एवनानै लानोसै दसे। मोननायनि रुइनायनि थाखाय ओंख्रिसो जागोन आरोना लोगोफोर। नै लोगोफोर दायो आंनि आलु अमा बेदर ओंख्रिया मोनबाय। थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। नोंथांमोना भिडिअखौ चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय। साबस्क्राइब, शेयार एन्ड लाइक खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों। बाय। लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय।